खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो मोनाबिलिनि रादाबाव बरायहरबाय लोगोसे गोजोन मोनाबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आङो सानसेनि माखासे गोनां खौरांफोर नोंथांमोना अन्नानै रादाबखौ जोबजासिम खोनासंलांदो। दिनै सानसेनि माखासे गोनां खौरांफोरानो जादों साननैसो सान सिगां दिलीप शइकियाखौ ट्राइबेल सुबुंफोरनि हेंथा बाथ्रा बुंनायनि थाखाय आसाम ट्राइबेल संघआ दिलीप शइकियाखौ बयकट खालामनाय जादोंमोन, नाथाय आसाम ट्राइबेल संघआ दिलीप शइकियाखौ बयकट खालामनो फोसावनायनि उनावबो दिनै क'क्राझारनि चन्द्रपारायाव राजिब ब्रह्मनि जानानै बिसायख'थि फोसावदिं मेलाव बाहागो लादों दिलीप शइकियाया। मख'नो गोनांदि हाबाफारियाव बाहागो लाना आसामनि गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा माखासे गोनां खौरांफोरखौ फोसावदों, जेराव बिटिआरआव सोरखारा बिजेपिआनो जा इउपिपिएलआनो जा बा बिपिएफआनो जा बे खेबाव भिसिडिसिनि दालाला थानाय नंलिया होनना गिबि मन्थ्रि बिथाङा फोरमायथिनायखौ नुनो मोननाय जादों। आसाम सोरखारा आसामाव गासै मोन 10 उफ्रा लोगो जिल्लाफोर दानो फोसावबाय। गोदानै गायसनजानाय लोगो जिल्लाफोरानो जादों कामरुप जिल्लायाव बक', सयगाव आरो पलासबिबारी आरो सनितपुराव बरसला आरो राङापारा, जरहाटआव मरियनी आरो टियक, तिनसुकियाव माकुम आरो दिग्बय, काछाराव धलाई आरो गवालपारायाव दुधनৈ, जायजों रायजोआव बे खुंथायारि खोन्दोफोरनि गासै अनजिमाया मोन 49 जासिगोन। आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङा मावख'आव एक्सआव मोनसे पस्टनि गेजेरजों बे बाथ्राखौ फोरमायथिदों। क'क्राझारनि साइ स्टेडियामाव 2025 मायथाइनि डुरान्ड काप जोलुर बादायलायनाया सोलिगासिनो दङ। फैगौ 16 आगस्तआव बड'लेण्ड एफसि आरो नर्थ इस्ट इउनाइटेड एफसिनि गेजेराव क्वार्टार फाइनाल गेलेनो साखाफारा जादों। मख'नो गोनांदि मोनाबिलिनि 7 रिंगायाव क'क्राझार साइ स्टेडियामाव जागोन नैथि क्वार्टार फाइनालआ, जेराव बड'लेण्ड एफसि आरो नर्थ इस्ट इउनाइटेड एफसिनि गेजेराव जागोन बे क्वार्टार फाइनाल गेलेनाया। ढेकियाजुलियाव सन्देह गोनां सुबुंफोरा दिनाकान्त थाटिनि सायाव गाग्लोबनाय जाथायखौ गोख्रों रावजों सोंखारिदों। ओनसोलनि थागिबि सुबुंफोरा गावनि माइ फोथाराव मासे बोरमा खोथिया जाबाय थानायखौ होसोबाय थानाय समाव मुंदांखा सुबुं महरगिरि दिनाकान्त थाटिखौ सानै सुबुं आब्दुल माजिद आरो बिथांनि फिसाज्ला हमसद आलीआ गाग्लोबदों आरो जोखोम खालामदों होनना खौरां मोननाय जादों। जाथायनि सायाव दिनाकान्त थाटिया पुलिस थानायाव मोनसे गसर थिसनदों। बे जाथायखौ लानानै गुबुन गुबुन राजखान्थियारि दोलो आरो आफादफोरा गोख्रों बिजाथाय फोरमायथिदों। उदालगुरि कलेजाव मोन 3 आयदाखौ लानानै बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि केम्पासखौ जागायबाय बिटिआरनि गाहाय प्रमद बरो बिथाङा। बे बोसोराव थाखो फोरोंथायखौ जागायनो थाखाय 42 लाख रां बिटिआर सोरखारनिफ्राय होनाय जाबाय आरो फैगौ बोसोराव 5 कौटि रां होनो फोसावदों बिटिआरनि गाहाय सिएम प्रमद बरो बिथाङा। दिनै उदालगुरि कलेजाव उदालगुरि केम्पास बड'लेण्ड इउनिभारसिटिखौ बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बरो बिथाङा बेखेवना होबाय। हाबाफारियाव बाहागो लानानै एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा माखासे बाथ्राखौ फोरमायथिदों। गासै बड'लेण्ड एबा आसामनि फरायसाफोरा गोजौ सोलोंथाइ मोननो हायो, बे दाबिजों एबसुआ गोलाव सम आसाम सोरखारजों सावरायबोदों। बे गोलाव समनि दाबिखौ दिनै मोनफुंबाय आरो देग्लाय 2025 मायथाइनिफ्राय बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि मोनसे केम्पासखौ उदालगुरि कलेजाव गायसननाय जाबाय। दिनै उदालगुरि कलेजाव उदालगुरि केम्पास बड'लेण्ड इउनिभारसिटि बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लादों एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथां लोगोसे बिटिआरनि गाहाय सिएम प्रमद बर' बिथांमोना। बिटिआर सोरखारा 2021 मायथाइयाव आजावनाय कलेजफोराव टिउटर महरै मावबोगासिनो थानाय बिबुंगोराफोरनि सायाव इएम रनजित बसुमतारी बिथाङा खौरांगिरि मेल लादों। बिटिआर सोरखारा 2021 मायथाइयाव आजावनाय कलेजफोरनि गोबां लोगो बिबुंगोराफोरा इउजिसि नर्म गोरोबैनि थाखाय टिउटर महरै मावबोगासिनो दङमोन, जाय टिउटर बिबुंगोराफोरा इउजिसि नर्मनि रुल बायदियै 5 बोसोरनि गेजेराव इउजिसि नर्मखौ फिलआप खालामनो हाबाय। बिसोरखौ आपग्रेडेसन खालामनायनि थाखाय बिटिसिनि डाइरेक्शन अफ इडुकेशन बिफाननि गेजेरजों आसाम सोरखारनिसिम प्रप'जेल हरनायनि इसि मिटिंआव थांखि दैखांनानै लानाय जादों होनना इएम रनजित बसुमतारीया खौरां मेलनि गेजेरजों फोरमायथिदों। रादाबा एसेनोसै, गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।